Hi guys, खुलुमबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि YouTube चेनेलनि गोदान भिडिअ फिन खेबसेयाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोफिनबावबाय। I hope आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो बे समाव मोजाङैनो दङ नोंथांमोननि अननायाव। स' बे ब्लग भिडिअआ गोबाव सम जाबायमोन आङो एडिट खालामनो सम मोनाखैमोन। स' बेनिखायनो आं आपल'ड होनोबो मोनाखैमोन। स' बे जाहैबाय जोङो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव ब्रैथि इन्टार कलेज इउथ फेस्टिभेलाव जोंनि सालबारि कलेजनि जानानै जों रिप्रेजेन्ट खालामनो थांनो थाखाय जों रेडि जानानै दङमोन, बास नेगासिनो दङमोन। एक्चुअली जोङो बास फैथ'यैलाय बे समाव गासैबो सोद्रोमाफोरा कालचार लाइननि गोबां जोंनि फरायसालिमायाव दङ नालाय बिथांमोना सिफुं दामदोंमोन, जोबोर गोसो होनानै इन्जय खालामदोंमोन दान्दिसे। स' नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलां मा जायो बे ब्लग्सनि गेजेरजोंनो मोनसे ब्लग्सआवनो आं गासैबो क्लिप्सखौ एसे होनानै दोनगोन, सानथाम सानब्रैनि हाबाफारिखौबो। अके, नोंथांमोना अननानै ब्लग्सखौ जोबजासिम नायलां। जायफ्रा चेनेलाव गोदान फैदों चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक खालामनानै हो आरो शेयार खालामनानै हो नोंथांनि लोगोफोरनो, जाहाथे बयबो नुसारो बे भिडिअखौ। अके, नायलांदो। स' गाइस, बेनिफ्राय जोंनि जार्निया स्टार्ट जाबाय उइथ बास। माने जोङो बासजों गिबियाव जोंनि मेन बाजार बा जोंनि मेन हाथाइ सालबारि बाजारनिफ्राय जोङो बरपेटा रडसिम थांनांगौ। स' बेवहाय गाखोबाय। नैबेवहाय ओरैबायदि मोजां, ओरैबायदि समायना भिउ, फुंबिलिनि भिउ नायलांगासिनो दङमोन आङो। ओरैबायदि फिल खालामनानै नायलांगासिनो दङमोन गोजोन सुदेम बार बारनायजों। स' नोंथांमोनाबो आइ हप इन्जय खालामलांदो बे ब्लग्सनि गेजेरजों। स' गाइस, माने बास ड्राइभारा जुबिन गार्ड बिथांनि साउन्ड दामगासिनो दंमोन। स' मिउजिकआ कपिराइटसो फैगोन ना मागोन आंबो मिथिला, नाथाय होफाबाय इबाजिनो। स' उनावहाय जुदि कपिराइट फैयोबाथाय मिउट खालामनानै होनाय जागोन आरो बेनि उनाव। स' जोंनि जार्निया नै जोङो दायो बे लकेल लामा थांगासिनो दङ। माने बे सानखालि बोथोरा हराव अखा हानानै माने फुंबिलि समाव ओरैबायदि फ्रेश, ओरैबायदि समायना जानानै दङमोन आरोखि, जेरावनोखि जेबो डास्टफोर बा थुलाफोर बिलाइफोराव सिथाबनानै गैयामोन। जों दा क'क्राझार थांगासिनो। येस बड'लेण्ड इउनिभारसिटियाव। मस्थ' आंखौ बारा लाना दे आरो ओइ इसानाव जि नांदोंलै गुसु। नोंखौ लेंहराखै आरो जोङो। नै बिथाङा सेक्रेटारि। ओइ र' गारियालाय खर' एसे जिनांदों। जोङो दा नै इउनिभारसिटियाव मोनफैबाय। बिथाङा बिराद उटकिया, माने आंजों बिराद एगेन्स्ट। बिथाङा माने आंनि एगेन्स्टआव मार बाथ्रा बुंबाय थायो, प्रचार खालामबाय थायो बिथाङा। बिथांनि मोखांखौ नायनानै ना नै बिथांनि महरखौ नायनानै ला। जोङो दायो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि गेटनि सेरावनो दंफैयो, केम्पास। जोंथ' पन्सहैयारि दं। ओरैबायदि बरिया लाइटिं। बिथाङा जेराव मोनो बेयावनो मेथाइ रोजाबो, जानो हागौ बिथांनो रांनि आंखाल। हाय गाइस, माने लाइटआ नांगासिनो दङ। दा करन बिथाङा माबा फंनैसो बिबुंथि लाखिनो नागिरदों। दे खुलुमग्रो अडियेन्सखौ। खुलुमबाय। आं मोनसे कुइसन सोंनि नोंथांनाव। नोंथाङा जिथु नोंसोर दा जोंनि ग्रुपआव कापोल्स दं, नोंसोर सानैया बड'लेण्ड इउनिभारसिटियाव फैनानै नोंसोरनि जिथु कापोल्सखौ माबोरै मोनफैदों आरो ना बेखौ फोरमायना होनांगौ। सानैजों बे टाइम स्पेन्ड खालामनो मोननानै बोरै मोनदों बेखौ बुजायना होनांगौ। बुंनो थाङोब्ला जोंहा गुदि हेफाजाबगिरि हिसाबै दं जोंहा जोंनि गोरायुं आफा मानगोनां डक्टर जगत चन्द्र बसुमतारी सार। बिथाङा जोंखौ बेवहाय सासे बाहागो लागिरि हिसाबै थिनहरनायलाय, जिहेथु आंनि साखाथियाव थाबायनाय माबाया बे मैया
जिहेतु बागुरुम्बा मोसायो बेनिखायनो बेखौ सासे मोसागिरि हिसाबै लाबोनाय जादोंमोन आरो आंबो बेवहाय बाथा बिजान्थे बादायलायनायनि सासे मा होनो बेखौ थान्दै बेनिखायनो आं बेवहाय जों सानैबो आरोना बेवहाय जमा स्रें बिबार बागानाव बेरायनाय बायदि बेरायफैनो मोन्दों आरो बेखिनियानोमोन आंनि गोसोखौ फिलिंस गोसो हेल' सामपिं हेल' हाने बाले खोनानो मोनदों नोंथाङा मेथाइबो रोजाबनो जोबोर मोजां मेथाइनो रोजाबनो रोंगौ दे अन्नानै मेथाइ रोजाबनायनि जारनिखौ दाना नोंनि मोदोमफ्रु बिबार बागानाव अहाया दे रोजा रोजा साबायखर थाबाय बिथांनिसिम बिथाङा आसा खालामदों बिथाङा इयुनाव सासे जाफुंसार फालांगिरि जाहैनो हाथों नोंथाङा मोनसे कुइसन सोंबावगोन जितु बड'लेण्ड इउनिभारसिटियाव दा बारगासिनो जोबोद मोजां बारहावाया दा नोंथाङा गोसोआ बे नोंनि अनजालिखौ लानानै बोरै फिल खालामदों आरोना खोनासं एकर्डिं टु निउटन ल मोनफ्रोमबो जाथायनि उल्था आरो समान फिनजाथाय दं मिथिबायना थिग बेबायदिनो बारा जिहेतु खोलो खोलो बारदों बेनिखायनो आंनि गोसोआबो आंनि अनजालिनि फारसे बिरलांदों बेखिनियानो गोजोन्थों बरिया बहुत गोजोननाय मोनो आरो रमान्टिक फिल जागासिनो थ' बेखिनियानो बिसोरनि ब्लगा दा नोंथांमोनजों गाबोन जों मोनसे गोदान ब्लग लाबोनायगोन बेलेगनि सायाव बेलेग टपिकनि सायाव थ' गुड नाइट नै लोगोफोर बिथाङा सिख्लाफोर नुबाल' बिराद बखियो नै दा मबाइलखौ सोबाय दै इयाव भइसफोरल' जाहैनो नाय खुद दा भइस नङा नै बुंनो थाङोबा नैबे जाबाय बड' डिपार्टमेन्ट गार्लसफोरखौ जितु बेयाव दोनगोन बिथांमोना थांबाय बहुत गोसोआ गोजोननाय मोन्दोंमोन नायनानै दा बिबारानो गैला बहुत अखान्थि ओंखाम जाना फैबाय गासिबो उन्दुजोबनो थांबाय दा जोङो बहुत अखान्थियाव थांनांगोन उन्दुहैनांसिगोन आरोना गाइस बहुत गोसोआ बया मोनबाय आं बयाना दुखु बिराद दुखु This is the view of Bodoland University campus. गाइस ओंखाम जानायनि लाइन आरोना बेयो सिगांनिसो क्लिपमोन नाथाय बेयो लेट जाफैबाय एडिट बानायनायाव उनावसो फैबाय स' होफादेरबाय अके स' लोगोफोर नैबे जाबाय आंनि डिबेटिं कम्पिटिसनाव पार्टिसिपेट खालामदोंमोन आं सालबारि कलेजनि जानानै स' बेनि एक्सट्रा भिडिअखौ आङो आंनि इउटुब चेनेलाव होनानै दोनबाय स' नोंथांमोना आंनि बे भिडिअनि डेसक्रिपसनाव थांनानै लिंकआव सेरनानै बे भिडिअखौ फुल्लि नायनो गोसोब्ला नायहैब्लानो जाबाय जेरै बुंनो थाङोब्लाथाय एआइखौ जोङो 24/7 जों सापर्ट मोननो हायो Bagurumba, hai bagurumba, bagurumba, hai bagurumba. Gunung abela, kaburum हमनानै बामनानै. खायो समायना खाख्लारि खुलुमबाय गोजोन मोनाबिलिनि बयनिसिमबो अननाय सिबिनाय मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय आंनि मुङा मुस्रि नरुन क'क्राझारि आं सालबारि फरायसालिमानिफ्राय फैदों खन्थाइनि मुं आंनि जिउनि अनजालि अखाफोरनि सोरां हरनि निजोम जोंब्लावनायाव जेब्ला हाथरखिफोरा रिथि रिथारों जोंब्लावो नोंनि मुंखौ आं आंनि खुगायाव लायो गले गले इसोरखौ मोननो हास्थायनाय बायदि आंनि जिउआ लासै लासै नोंखौ मोननो हांखुर जालांबाय नोंनि मिनिनाया आंनि गोसोखौ सुग्लाय होयो मोनफ्रोमबो नोंनि आगाना आंनि जिउनि थुलुंगाखां होयो नोंनि मेगना नुयो गुड मर्निं गाइस दिनै जोङो सात थाब जाबाय 3 days दिनै आगान होबाय आं गगा मोनजोब्बाय
आंबो गगा बोजोब्बाय गस्लाया गुबाव आथिङाव बार जाबाव हर गेजेराव गरम स' गाइस मा बुंदों आरो दा गोबां एक्टिभिटिसफोर जानानै थांबाय आरो बाखि दंबावो गोबां आरो गाबोन क्लजिं सेरेमनि गाबोन जोबबाबो सबनियासो जागोन थांनाया दा गाबोन मोना जागोन गाबोन कालचारेल नाइटबो जागोन नालाय दिनैबो दङ एक्सुवेलि दिनै फक डान्स कम्पिटिसन जागोन आंनि मुङा बसुमतारी आरोना जोंनि हाथाय उथाराखै जोंनि कलेज दावहा जागोन तलायनो गोनां बै सानखालि सुहोन गोनां हाथायखौ जोंनि कलेजनिफ्रायबो दिनै मानो पार्टिसिपेट खालामगोन आरो दा स' आसा खालामदों मोजां पारफर्म खालामगोन जोंनिया लैथोमा बिथांनि दैदेननायाव बिथाङानो दैदेनदों जोंनि फक डान्सनिखौ स' या बेखिनिखौनो बुंबाय स' आइ हप नोंथांमोना ब्लग्सखौ नायनानै इन्जय लागोन मानोना नोंथांमोना मबाइल सिङाव हाबनानै इन्जय खालामबानो जाबाय माने जे नोंथांमोना माने खुद गावनो नायगासिनो दं आरो जोङो दायो मा होनो ब्रेकफास्ट खालामनो थांगासिनो दङ स' मानो होनो ओइ लाइना ओरैबायदि गोलाव जाबाय दानो माने लाइना गोलाव जाबाय आरो दा दानो गोबां ज' जों दङ नै लैथोमा इस्टार एथलेटिक्स बिथाङा जोंनि कलेजनि एथलेटिक्स सेक्रेटारिसो नाथाय बिथाङा सासे कालचारेल सेक्रेटारिबो ओइ दे ओरैसो हा ओरैसो ओइलाय गार्लसफोर फैगासिनो दङ रायजोफोर ओमफ्राय नै बिथांजोआनो बयनिख्रुइ बांसिन रायजायो आंनो रायजायो होनदों सोरनि ब्लग लाय यालाय अबेनि सोरनि मेगन आंना Hi guys, welcome to Narun'sVlogs. Tuh, थांसै चलो आगे बरो नै दायो जों दङ आंनि सेराव मिस्टार थुग्रि बसुमतारी मस्ट टेलेन्टेड खाम दामग्रा लोगोसे जुबिन गार्गनि मेथाइ रोजाबगिरि बिथाङानो बयनिख्रुइबो बांसिन पार्टिसिपेट खालामबाय जोंनि कलेजनिफ्राय स' कंग्रेचुलेसन आखाया हाला दै गाइस हमथारा नालाय आखाया बिराद सायो स' नोंथांमोननि थाखाय आखाइ सालायनाय खस्थ' खालामगासिनो आङो बे थुग्रिनि मिनिनाया ओरैबायदि मिनिनाय बिथांनि मिनिनायखौ नुनानै बयबो सिख्लाफोरा फाग्लि जानो गोसो जादोंबो जानो हागौ नाथाय जानो नाङा नै मानोना बिथांनाव अलरेडि बुकिं जाखाना दंखायो बेखायनो बिसो गोनां डायलग होबाय दंलै बार गुसुखायाव स' बिथाङा इउनिभारसिटियाव फैनानै माबायदि मोनदों बिथांनि एक्सपिरियेन्सखौ फंनैसो फोरमायदो दे एक्सपिरियेन्स इउनिभारसिटिनि योगा एक्सपिरियेन्स नोंथाङाथ' देग्लाय सेकेन्ड टाइम जाबाय आइथिं नि मुङा योगा बिथाङा गाबदों दिनै हराव हरसे नांलायलायदों मबाइलाव सोरजों नांलायदों बेखौथ' आंबो मिथिला जायखिजाया मबाइलजोंसो नांलायखो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव दा फै लोगोफोर गुसु गुसु बार बिसि गोनां बार गोजा बेहाय सोरगिदिं केमिकेल बुंफबजोबनाय नुनायावथ' समायना मिथिंगायारिजों बुंफबनाय नाथाय गमामायै फैना नायफैब्ला बेमारजों साग्लोबनाय एसेनोसै लोगोफोर जोंनाय फ्लेगफोरा फ्लेग हस्टिं जादों बेवहाय बैया बिथांमोना जोबोर जादों आथुर एकदम दुनियानि सबसाय आथुरसिन सुबुंफोरा बिसोरनो नै सिगाङाव थांनायफोरा नैबे जाबाय आरो मोनसे मा होनो इखो मिरर बे आयदा बे नायनो थाखाय दंगा बेयो लोगोफोर बे मोनसे सेबखांसालि सावगारि अके स' बाथोन बेवहाय नोंथांमोना फ्रि बाथोनबो नुनो मोनगोन नोंथांमोना गोसोब्ला बेखौ ब्रेकफास्टजों जानोबो हागोन बाथोनखौ जोङो दायो बोथिगोन स' नै दुनियानि सबसाय
जानो सिजाग्रा बिथांमोना बिसोरनो बिथांजोमोना Nuzan lah Seni permission mun denenge Tum tenau Sialah Salam Sekretari ya Lar faltu jeng dia Tuduh Taurau Nama tu ni jadi setan ni bawa aja kamu Yau na yau Dah Segera lai đâu guys lai đâu Kapjada lai đâu kan ada Dayo Lunch di takai Bawah lunch di bawah Breakfast di takai Dinner ni Nalan Muni kan dong ni cari macam Bidang di खादायाव बाथाब थेबा नुनो मोननाय जादों नै आइजोफोर नै बिथांनि खादायाव बाथाब थेबा नुनो मोननाय जादों गैला आरो ओरैबायदि गुवार फिल्डआ नै बापरे थांनाय बोसोरनि ब्लगाव नै बे फिल्डखौ दिन्थियाखै दे आङो नै बे फिल्डखौ मानोना बे फिल्डआव स्टेज दंमोन देग्लाय अडिट'रियाम हलाव जादों ओरैबायदि लाइन मानोना बयनिबो उदैया दायो बे समाव उखैनाय दा बे समाव बयनिबो उदैया उखैनायजों नाख्रेब जागासिनो दङ बेखायनो बयबो गोसो होयै लाइनाव गसंगासिनो दङ लोगोसेनो बयबो गोसोआव सानगासिनो मासि लास्टावसोलाय नै बिथांमोनानो दुनियानि सबसाय रादायखो जासुलि बिथांमोना जानायनि थाखायनो गावखौ बावसोमो दे जाथ'बाय दे नैबे सैमाजों स्रायनो बरायहरबाय गंबैसो लोंनाय थुंग्रियो हराव सैमानि गोजोन्थों बावनायजों दिनैनि ब्लगखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों लैथोमारि फै हाय गाइस गुड इवनिंग सो गुड नाइट कहना जासिगोन दसे उनाव गुड नाइट होने वाला है सो अभी हम बोडोलैंड यूनिवर्सिटी कैंपस में हैं गेट में हम बोडो उपेंद्रनाथ ब्रह्म की स्टैचू में खड़ा है सो बहुत अच्छा लाइटिंग किया है बोडोलैंड यूनिवर्सिटी अभी 4th इंटर कॉलेज यूथ फेस्टिवल हो रहा है सो मेरे साथ लैथमा गोयारी है एक्स स्टेज परफॉर्मर एट फ्लूट प्लेयर ओके एक फ्लूट प्लेयर है मेरे साथ और आज इतना अच्छा परफॉर्म किया है वो मैं देख के बहुत अच्छा लगा सो मेरे व्यूअर्स को कुछ कहना चाहते हैं नहीं तो मेरे तरफ से शुभकामना देता हूँ कि थैंक यू नेक्स्ट जो प्रोग्राम होने वाला है नेक्स्ट जब प्रोग्राम होगा जब परफॉर्म करेगा अच्छा परफॉर्म करेगा बेटर इससे भी अच्छा होगा आने वाले साल सो थैंक यू सो मच वेलकम तुम्हारे फ्यूचर के लिए मैं दुआ करता हूँ और हमारे कॉलेज का लड़की लोग भी है पीछे फोटो खींच रहा है तो उधर भी है लड़की लोग मैं बाद में इंट्रोड्यूस करके देगा तो पहले वो लोग को मैं दिखा देना चाहता हूँ ये देखो ये एक लड़का एक लड़की बैठ के फोटो खींच रहा है वो लोग उसके बाद उधर भी है ओके सो बाद में मिलेगा तब तक के लिए इतना ही है
Ang kelas lantai lagi karidu. She's फालतू गर्ल बहुत फालतू गर्ल है हमारा कॉलेज का गर्ल्स लोग वो लोग को मत वो लोग को मत ले यार भाई जी के लादांगा वो लोग को मत ले लो हाय गाइस जों दा सानजौफुनि ओंखाम जाखांनानै जना दं खिन्थु मानसिखौ बिराद गोसोम नुबाय माहिबा प्रब्लेम जाबाय नामा मिलायनाया रोंलायलाङालै नै बिथांनि आइफनजों साफायदोंमोन दासो गुफुर नुदो एसे चालाव फारद्राय जाबायलै बारा स' लोगोफोर मिलायनो रोङाखै बारा मानोना जों आरो एन्ड्रइड इउजार नालाय बिथाङा अनार बिथांनाव आइफनानो गंबा दङ लोगोफोर मा सानदों नोंसोरो बिथाङा जाहैबाय दा साननैसोनाव थिखा मावहांदों खामानि सब टेन्डार सेन्टार बुखांजोबखाबाय बिथाङा दा मात्र खामानिखौ सुरुल' खालामनांगौ अके बिथाङा सासे जेन्टेलमेन थिकादार बिथाङा लयेल नङा लयारसो बिथाङा बिथांनि महरखौ नोंथांमोना बिराद अनथावथाव नुनो हागोन नाथाय बिथाङा बिराद उतकिया मानसि जिबनाव बेफोरबायदि उतकिया मानसि नोंथांमोना नुनाय नङा रावखौबो आरो बिथाङा जोबोर सिख्लानि लबिया बिथांनि समायना महरखौ आं गन्थंनिफ्राय दिन्थिनानै होबाय जों दा फांसे दंफां सिङाव दं नोंथांमोना बे दंफांनि मुंखौ खोन्थानो हायोबा नोंथांमोननो गिभवे होनाय जागोन मोनसे गिभआ ओरैबायदि मोनसे इन्टारेस्टिं गिफ्ट जागोन लोगोफोर दे गोजोननाय थाबाय स' बिथाङा मोनसे सर्ट मुभि खालामनांदों बेनि थाखाय बिथांनो एक्ट्रेस सासे नांगौ जादों बेखायनो प्रम'सननि भिडिअ बानायबाय दंमोन जोङो बेवहायनो आङो भिडिअ शुट खालामबाय स' नोंथांमोना बे बाथ्राखौ रियेल साननो हागौ नाथाय बे थारैनो बे नंखायसो बेनिखायनो आं दा फट' शुट खालामनांदों बिथांखौ मानोना बिथाङा जोबोद माने फकास इयर गल खालामनांदों बिथाङा अके दे जोब्बाय दे लोगोफोर दिस इज फर अनलि एन्टारटेनमेन्ट ओंखाम जानो लाइनाव दं जोङो दायो दिनै लास्ट डे बड'लेण्ड इउनिभारसिटियाव बयबो इन्जय खालामगासिनो दं लास्ट डेआव बयबो इन्जय खालामगासिनो लाइनाव थानायगासिनो Good morning guys, dinner बेसेमोन डेटआ 5th March जोङो दायो न' फारसे थांनो रेडि जागासिनो दं गासिबो सिखारबाय गामसाया थाबाय दं र' गासिबो फोरमायनानै फैबाय मोसानाया
हाय गाइस जोङो नै दा इउनिभार्सिटिनि गेट मोनफैबाय जोङो थांनो थाखाय रेडि जाबाय जों दं नै थुंग्रि ब्र दे सानब्रैनि एक्सपिरियेन्स दिनै गारनानै थांसिगोन माबायदि फिल खालामदो लोमजानाय माने गगा मोननाय जादों दै सोलायनानै लोंफैनाय लोगोसे मानोबा गगा मोनफैखो मिथिला आरो जायखिजाया गगा मोनदों बेजों लोगोसे जोंहा दै लैथोबा दङ दा लैथोबाया एसे फंनैसो बुंदो बे फंनैसो बुंनानै दिनै बे बिदाय होनानै थांसिगोन बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ माबायदि फिल खालामदो जोबोद दुखु मोनदों आङो बे सानब्रैयाव सासेबो सिख्ला फथायना लानो हागोन हायासै आं लाफाया नोंनि आसुरखौ सिफायना होन दे आं दै बिथाङा जोबोर रागा आसुर गोलाव गोलाव दै बिथाङा जोबोर रागा जोंदो सिख्लाफोरजों गैया नांलायनानै दे खोनथिफिनदो खेबसे स' बिथाङा जोबोर दुस्थ' सबसाय जोंनि कलेजनि दुस्थ' सिथुबुगा बिथाङानो नै दा लास्ट भिडिअ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि बयबो थफ्ला थफ्लिखौ लाजोब्बाय नै खाम बेग एभ्रिथिं नै बड'फादै स्टेचु नै एडमिनिस्ट्रेटिभ बिल्डिं नै बिथिंजाय थांबानो चिउट क्लासरुम्स नै बै अडिट'रियाम हल बै